Citaguri गामिनि माखासे गागि सुबुंफोरा दिनै BPF दोलोआवहाय जौगानाय लोगोसे नोंथांनि नैबे फालाकारि बिजाबनि सिङाव जायगानि MCA हिसाबै गिबियावनो बिथांमोनखौ आं बरायनानै लाबाय बिथांमोनखौ धन्यबाद होबाय बिथांमोना UPPL नि जितु प्रलोभन मिसलिया बेखौ मोनदांनानै थाबैनो बिथांमोना जोंनि दोलोआव हाबफैदों आरो दिनै बिथांमोननि हाबनायखौ आङो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय आरो जों आसा खालामदों बिथांमोना दिनै बे गामियावनो UPPL 0 UPPL खौ 0 खालामनायनि जितु हाबाफारि बे साक्सेसफुल जाथों आरो दिनै गागि जाय गार्जेन बिथांमोनानो जोंनि दोलोआव हाबफैबाय आरो जोंनि दोलोआव गोबाङानो दंखायो दा दिनै माने UPPLआ निउ थिथागुरियाव 0 जाबाय आरो 0 होननानै आं साननानै लाबाय UPPLआ जितु बर्तमान सरकाराव दङ सरकाराव थानाय पार्टिखौ नागारनानै जे BPFआव हाबफैदों बेनि जाहोनखौ नोंथाङा मा होननानै सानो जाहोना बेनो जे BTCखौ UPPLआ सालायनो रोङाखै UPPLनि जिथुनाखि इलेक्शन मेनिफेस्टो रायजो राजानो होनाय जिथु रादाय बे रादायफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै गतिके सरकाराव थानाय आरो थायैनि खोथा गैया UPPLआ सरकाराव दङब्लाबो रायजोनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै आरो खोथा होनाय बादि परिबर्तन खालामनो हायाखै आरो प्रमद बर'आ दिनै माने रायजो राजानि थाखाय खोथा सिन्था खालामाखै नंखायनो प्रमद बर'नि एगेन्स्टै बा UPPLनि एगेन्स्टै रायजो राजाफ्रा जोंनि BPFआव ज' जानानै खामानि मावनो ओंखारदों देशखौ सेवा खालामनो ओनसोलखौ सेवा खालामनो गावनि ओनसोलखौ जौगानायनि हाबाफारियाव BPF दोलोआनो साबसिन आरो UPPL दोलोनि सायाव फोथायनाय लाखिनानै जुदि खामानि मावोब्ला जोंहा जेबो जानाय नङा ओंखायनो बिथांमोना दिनै जोंनि BPFआव जगदान जाफैदों बे UPPLआ माने प्रमद बर'आ UPPLखौ सालायनो रोङाखै UPPLआ माने दिनैहाय BTC सरकारखौ सालायनो रोङाखै दिनै गभर्नमेन्टखौ सालायनो रोङाखै प्रशासनखौ सालायनो रोङाखै दिनै सरकार सालायनायाव बिथांमोनहा बेर्थ जादों बेर्थ जानायनि थाखायनो बिथांमोनजों थानानै जेबो जानाय नंला बेखौ बुजिनानै रायजोफ्रा दिनै सरकाराव गैयाब्लाबो BPFजों थानानै जोंनि ओनसोलखौ शान्ति आरो गोजोनथि आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मिलाप्रिति आरो खौसेथि लाखिनानै BTCनि आगोलनि बादि जौगाखांनाय हाबाफारिफ्राव दिनै बिथांमोना जगदान होनो लैहोर नुजाफैदों दिनै मोनबेसे फेमिलिया दा बेवहाय माने टटेल 21टा फेमिलियैनो दिनैहाय जोंनि माबायाव जगदान जाफैबाय जानाय बायदि बे खालामनायनि थाखाय दा आंखौ आजिखालि जाबाय खायसेया मोजां नङा फैसा थाखा न'खराबो गरिब सिं गिदिंमोन सिं गहराखै सरकारा दा बेनि थाखाय आं दा गिबियाव जइन जाबाय UPPL पार्टिखौ मोजां मोनदोंमोन सिगाङाव मोजां मोनना थांदोंमोन आङो मोजां मोनसेयावबो जेबो थाखा मोनाखै न' बांफ्राबो जोबलांजोबदोंमोन बेनि थाखाय आं गोसो माबाफोर होननानै दा गिबियाव जइन जाबाय नोंथाङा बिबानफोर दंमोन नामा बिबान दंमोन मेम्बारशिपआ गोसोखौ नागारनानै बेखौ हाबायाखै रेसपन्स होआखै नामा रेसपन्सखौ होआखै नायसनाखै सोंबाबो रायलाया दा मा आसा खालामनानै नोंथाङा BPFआव फैफिनदों दा आं जेनेबा BPFखौ मोजां मोनो दा जेनेबा आगोल मोजां मावबोदों सिगांहाय फैनाय जाबाय BPF आरो UPPLनि गेजेराव मा फारागथि मोनदों फारागथिया बेयाव साबसिन जाहैबाय आंनिया 30% आगोलावथ' बिदिमोन नालाय उनाव एसे भुल जाबाय
गेजेर खन्द'आव दाथ' जों नांगोलाव थाफिनगोन आङो नांगोलानो नांगोल बायनानै जेराव थांनो हाया UPPL पार्टिखौ माखौ गाज्रि मोननानै नोंथाङा गाज्रि मोननायाथ' बिदिनोसै गोदान गोदान ओंखारदोंमोन नालाय UPPL मा फेल आंथ' बारा लेखा रोङा नालाय ओंखायनो नांगोलल' सिदा नांगोलसो मोजां मोनखायो आङो नोंथांखौ सोरबा बुंखांनानै लांदोंमोन नामा पार्टियाव बुरखायनायाथ' बिदिनोसै गोदान गोदान नुबा लेंलाबायो थांलाबायो बिदिनो थांथां माबाबालाय मा जानो आं गोदोनिफ्राय नांगोलाव बांसिनखा दा नांगोलाव थाबाय आं मा फारागथि नुदों नोंथाङा UPPL आरो BPFनि गेजेराव मा फारागथि नुदों सुबिदा मोनो थांलाय फैलाय माबाफ्राव जानाय लोंनायफोर बा जाय हक आंनिबो मोजां मोननाया जायो लोगो गिदिराबो बारा गैया जाहैबाय दा नांगोलावबा आंना लोगोआव मेरला गोदो थांनोबो हायो आं आरो आंना पार्टियानो लांगोनखा आंना न'खराव गासिबो बेहाय थाखाजोबो बयबो होननानै आं दिनै जाबाय फार्स्टआवनो नोंथांमोननि चेनेलनि दारै आं बुंनो सानो आंनि नामा श्री बाबुलाल बरगयारि आं आवगायाव एक्चुवेलि बिपिएलमोन दा आङो नुबाय जे UPPLनि दारै जेबो खामानि जायाखै डेभेलपमेन्टबो मावाखै रावखौबो नुसनाखै गावबागाव निजेस्व बायदिसो सार्थ बायदि नुदों जोङो खुनु माबा रायजोनि खामानि मावनायखौ मोनाखै रावखौबो नुसनाखै बिनि थाखायनो जों माबा BPFआ आवगायनिफ्राय जों BPFखौ जों मोजां मोनखायोमोन माबा खारनाव परिबर्तन जागोन साननानै जों थांदोंमोन दा जों BPFआ खुनु धर्मजों बा जातिजों बेहाय हिंसा हिंसि गैया धर्म निरपेक्ष बे पार्टिया जोंना मोजां मावो बेनिखायनो जों बे पार्टियाव फैफिननाय जाबाय आरोखि आंनि सिस्टेमाव फैदों आं बै पार्टिखौ मोजां मोनाखै बेवहाय रावबो आंखौ लेंहराखै आंनि इच्छाखैथ' आं फैदों BPFनिफ्राय UPPLआव थांदोंमोन ओं आं आवगायाव बे BPFआवनोमोन आं आवगायनिफ्रायनो बहुद गोसो गरमै जोङो समर्थनखारिखामोन जों गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामबोनाय उन्दैनिफ्रायनो आन्दलन खालामबोनाय जोंनि दिनाव बहुद आन्दलन जाबोदों दा जों BPFखौनो मोजां मोनखायोमोन आरो बहुद जों फरायनाय समनिफ्रायनो जोङो आङो सापर्ट दंमोन भितरि दा जोङो रमान हांखो होन माबा होन आङो रमान हांखो जेनाखि माबा मा जायो काटफिउ जायो आंबो सिगांथारावमोन बिष्णुरामजों आंजों जों गामिसेनोमोन बेहा बेराफारसे खारदों आं बेराफारसे खारनायाव आंहा बेवहाय गनाय जादों नङाबा आं बहायबो थैनोमोन जेन' हक बेफोरो बाथेदो जोङो नैबे BPF पार्टियाव जों बहुद गोसो गोजोनै मावबोदोंमोन दा मोनसे गोसोआ माबा मोनसे दुखु मोननानै जोङो माबा परिबर्तन जायो खोमा माबा मोननो लुबैदोंमोन जोङो गाज्रि दामोनथाय जोंना दा आवगायनो BPF पार्टि दङ जोंहा सारमोन दङ माबा मोननो लुबैदोंमोन जों बे मोननायखायनो दुखु मोननानै आं बारस्लायदोंमोन जोङो बे गामियाव जोङो 140% जों बोख्लेंनानै लांदोंमोन दा जों लाबोनानै फैफिनबाय दा बेवहाय फ्राय दा UPPLआ गैलाखौनो होनजासिगोन दा न'थामल'सै खोमा आरोखि जोंनो एसे माबा ओंखारजोबोमोन दा जोङो दा फैफिनजोब्बाय दा जोङो BPFजोंनो आखाइ हमनानै मोजां खामानि मावलांनो नाजानाय थाबाय आरोखि BPFआ बर्थमान सरकाराव गैया अब्लाबो दा BPFआ सरकाराव गैयाबाबो BPFनि आसार बेब'हार बा माबाया जोंना मोजां बेवहाय खुनु जोंहा सन्देह थानांगौ लगिया गैया बेनो आरोखि बिसोरो दा खालि गोजोन गोथाव बुंनानै मानसिखौ धगाबाज खालामनानै लानानै थांबाय दा मानसिखौ जे बेसेबां जे थगायदों बेखौ जोंसो मोनथिनो मोनबाय आरोखि जों थगायजानानै जोङो दा भुक्तभुगि बायदि बेखौ गोसोआव दा आघात लानानै जोङो फैफिननाय जाबाय आरोखि BPFआव नोंथांमोना मोनसे आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आराम गोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो जेरै एयार कन्डिशनिं, आराम गोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय
जिरायग्रा जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आरामगोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों। शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।